थांनाय नैजिनि सालमारिव IPF तिनि MLA धीरेन्द्र देव बर्मा चोप्रजाखा बेलबारि आमसायो तिप्रा मथानि किसा थेमरां रगबाय आ थेमरां दनो बुबाग्रा मथानि रोख्लाय बुरोखा तामनि होनबा बुबाग्रा सकन साजाक तंगो थोंरोंनो तरजागै केबो गुबुन बदलनि आदंनो चोप्रखे बनो तिप्रा मथानि रोख्लाय जांनाय बुबाग्रा सातै खलाय बुरोखा ओ सालो बुबाग्रा बायथां MLA धीरेन्द्र देव बर्मानो जयनिया साकनाय नगतलांगै साकनाय रेखा तै साका जेराव थांजानो सबने नायो ब्रक्स अभाय खलायो अपाति थानि ताइनि सालनो बेलबारि आमजानि इउनिभार्सिटी अफ परितंनाय नथिथाम उमनि आचुक देव बर्मानो पुलिस रमितलां थांका तिनि बाय सालब्रि कावै थांगा योग्याखुन बुफाक्रिनि बुसा बुमा रान्दि तांगिसे बुसानो पुसि जामनि पोर जामनि आ बुसा बुमनि खुरिवो करै ताबुक आलंगो दाजा साइकरै बुसानि मखांनो नायनायसे खा कसम तंजामनि बुमा ताबु मुक्तिबे कुंतुबै थंग्रा कलाइजा अबहाय बिरिमाननि खा खामानि जराव साम बासाख्या तिप्रा मथा दिनै 24 सालमारि तां सालो तिप्रा मथानि आदं रन्जित देव बर्मा बाय सुरन देव बर्मा तिप्रा मथानि अंगै आचुकनि बुमा बाय मालायख्या तै चुबाखा कगनार थानि मोजां रन्जित देव बर्मा साका मुंसा माजा कृतिनो आचुक पुलिस बाय रमजाखा आबुनि बागै बुबाग्रा खा खामजा दाक्तिनो बेल मानने बागै रायदातै सामुखलाय तंगो हनै साका तै फाइने सालनो योगानो हनै साका तिप्रा मथानि आदं रन्जित देव बर्मा जतनानो ब्लाइके हामबाय जों दिनै सिनि ताको आइचुकनि नखुंबा संखाया ताबुजाय ताको आइचुक फरसा सोलोंनाय ताइबो इलुसे बनो पुलिस रमखा जों ब्लाइके न खाव मुक्ति खलाइजा जिनि बुबाग्रा बाय आं दिनै खुंबो बक सालाइजा बुबाग्रा बो मुक्ति खलाइजा तामनि हिंगाखाय फरसा इलुसेन बरनो पुलिस रमन बागै बो मुक्ति खलाइजा तामनि हिंगाखाय जिनि ताको आइचुकनो जों खाना फियकनाय खाना बो बेरमाननि जों सम्भावना दङ ताब जत किसुनो जोंनि जत ना खायलायना नांमनि रायदातै जता खायना नांमनि जों जतनो व्यवस्था खायका एकाखाय बुबाग्रा बो साका खाना बो यगनाय एबं जतनो व्यवस्था खायनाय एबं बुबाग्रानो साइनो तिनि नुखुंगो फायो गायसिनि ताको सुरन बिनि परिबार बो खायका जों जतनो खायगै तिनि बनो चुबानानि बागै जों खायका नुखुंनो नायफिनो खायका बिनि नुखुंनि बर'बो मालायमानि बागै जिनिबो खाबु ब्लाइके तंफका एकाय जिना सुनि बुमा कुमारी बबो बुखा उपाय तंमानि बताब स्रांनाय जों बनो पग्रिखा देशखेखौनो जों ताको आइचुकनो जों बनो फियगै बिनि नुखुंगो जों फियगै फैनाय तामनि हिनबा ताको आइचुक का हामदा हामिया जों जतनो खति नायका बखौनो निर्दोषा दिना जागाबो जास बसावै बुइ बाय हायनो थांनि नायका बारो बोथिनो करे खिता तिनि बखरि कोनो जागा बखरि अबसे थाने बुक एवं पुलिस नि पक्ष थेकेबो बिनि एगेन्स्ट तेम किसु उनको करे का आबनि बागैनो जों आशा खायो खानानो तिनि ताको आइसु जुदि काहाम करिन तंखाय खाना बयokna एवं ति जगत खायता कायसा कम खुंथाय तिनि बिनि नुखुं दायथेनो करै तिनि बिनि बसायबो बनो जाखाय खुंथा काय बिनि बसा खरसा आइसु सला खरसा ताय बिनि खरसा दङ बर खुब खायरो सिन्था दङ नुखुंनो फाय जोंबो ब्लाइकेनो खादुखर नांखा ब्लाइके मुक्ति खालायनो नाहायनो खस्थ' खाय दङ जाव बर बुमा बसा बुनि नुखुंनो थांगै काम लाखाय जाव काय आबनि बागैनो जों पग्र खानावैनो दिनि सिन ताको सुर ताय दिनि परिबार र फायै जे मानसा बरनो दिनि र जों सुबाय खालाम थायका नांगौबो जों बनो सुबानाय दिनि प्रफ थेके जों नायनाय काय बुबाग्राबो बनो सुबानाय काय बिनि परिबार न चिन आइचुकनो जे तिखायनानि बागै जे नांमानि आबो बुबाग्रानि खाख्रिनो जतन चुबाजागनाय काय जों सुबानाय एबं जों थिनांगौबो बिनि परिबारनो काहामखै बतिखै बर सलिमानो जों अबो जों नायनाय काय तामनि बेखाय जों लाइकेनो तिनि खासरांका अर फायै बबाय कक साइमाखा जिनि आइचुकनि बुमा कुमारी बे कक साइमा बागै जों खासरांका खानखा खलायो खानानो सारिखौ आइ मुक्ति रायजा तै छैन दिनै इनकोनो आइचुकनो फियबो जों दिनै नंगौ फियबो मावनाय खामबाय देबा खाबु काहाबवान सतong खाबा खामियावान सतong आबो बेबा को बसनो हायबा नांगौबो नों खालि पयनानि मुसुंगा जों थिनिना नांथिने बरफनो लिडार थाइनो लिडार नि साजों थाइबा बाय जों लिडार नि फुल
borok sono waktu bicara leader mengbangun amon bagino sono waktu tanai leader bangmani karena tinio jagao sekarang dompu jalawa 40 জন ada 45 জন কেস রেজা হরকজানি যারা তুই জল সাধারণ অধিকার ন রুইয়ানি কারণে জল সাধারণ ফুনুকা আর টিপ্রা মথানি কোনো দুসিয়া হ্যাঁ তিনি এনজি ফাইনাই তিনি আ জাগাও তালা খেলা ফুনুক জাংমাই তিনি 40-45 জন ন হয় হারে নেখাই কেস শোনা কা হরকজা লিডার কে মহাই খায়া যিশু খ্রিস্ট করস্ত কান্তা বুজা খুরো বন করস কান্তা বুনাই র পদরে পট ছাও পদরে পট নো হাইপানা ব নাকার সানো বরং নাকার দি borong no mazra tar di ni shaw di shu achina buma samatei o shalne pati mongo busa jala kringjak se krei haipono tatal kokshili romjakha tipra motoni adong ronje debruma ni khuktei busano yognai khnawe khawo chomjak poja hili kisa helengjaka buma tabo buma khawe kami amjani lukurok phungbufur aino nasingjak achukni makhang nungani bagai